सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि बिसान थामहिनबा 3 आगस्तनि बिसानखौ आं नै दासो लानो नागिरदों गुवाहाटीनि गणेशगुरियाव। बिथांनि मुङानो जाबाय इयार डेट। बिथांखौ जों साबायखर बावहरथारनो नांगोन। बिथाङा बर' रावनि सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ फानो गुवाहाटीनि गणेशगुरियाव। थारैनो बिथांखौ साबायखर बावहरथारनो नांगोन। আপুনি এইফালে একবাৰ চাই দিয়কচোন। পেপাৰ পঢ়ি আছে নেকি? পেপাৰ পঢ়ি আছে? बिथांखौ साबायखर बावहरथारनो नांगोन। बिथाङा बर' रावनि सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ गुवाहाटीनि गणेशगुरियाव फानो। थामहिनबा बिथांनियाव सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ मोननो थाङो। थारैनो बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गुवाहाटी बायदि नोगोरमायाव बर' रावनि खौरांलाइखौ मोननो थांनाया।